देग्लाय दाइनथि जोंना 8.0 बुरखां 8.0 खुंगा दाइनथि बुरखां दिन्थिफुंनाय बादायलायनाय दिनै मोननै टिम माबादों ओमफ्राय बायदि बायदि जों एसे हाबाफारि लादोंमोन। टिमा जोंना बर' आइजो न'आव बर' आइजो बायजोआव नालाय बेखायनो जोङो लकेलनि आइजोफोरखौ माबोरै एसे इनभल्भ खालामनो हायो बेखौ नाजादों। बेखौ नाजानानै गामि एरियायावथ' बेनोसै आरो बांद्राय लेखा गोरों बिदि माबाबो गैया नालाय जोङो मायबा माबि टक श' माने डिसकासनफोरखौ खालामनानै बांद्राय लाब गैया। बेखायनो बिथांमोनखौ इनभल्भ खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ माने दिरुं बोनाय बिदि एसे सिम्पोल आरो अर्डिनारि बयबो खालामो दाना, थेवबो जों एसे खौसेथिनि मोनसे मेसेज माबायो गोसो आरो जों बेखौ साननानै दिरुं बोनाय मोनसे होदोंमोन बादायलायनाय। ओमफ्राय दा हराव दङ जों देग्लायनिफ्राय बुरखाङाव आरो मोनसेबाव माबादों एड खालामदों, बेनो जाबाय डान्स कम्पिटिसन। बे दा 6थाफोरनिफ्राय जागायगोन। बेनो जायगायाथ' जोंना दिनै दङ तामुलपुर डिस्ट्रिक्टनिनो मोनसे सेसापानि होननाय जायगा मोनसे कुमारिखाटायाव। बेनि उनाव मोनसेया जाबाय बाक्सा कलेज बागानपारानिफ्राय। स' गाबोनो 7थासो टिम दंबावो गाबोनो। देग्लाय माने जों कालारा एसे चेन्ज जाबायथ', दाखालि जों 13, 14 मोन ना, 13, 14 मोन, अखा हानानै जों फासयनांगौ जाबाय। बिदिनो जोंना टटेल 14 टिम रेजिस्टार खालामदोंमोन, नाथाय अखा हानानै बयहाबो बायदि मैया इसु थायो, प्रब्लेम थायो। स' बिथांमोना समखौ होनो हायासै दिनै। नाथाय जोंहाबो खुङाबा जाया, अखा बोथोर फावसायबाय थानो हाला, दैज्लां फैबाय। जों बेखायनो दिनै जेसेबां टिम दङ बिथांमोनखौ लानानै जों खुंनो थाखाय लाहार माने खुंबाय आरोखि। ओरैनो नोंथाङा दि बिदि हारसिंनो बुरखां मुं होनानै बिदि माने कम्पिटिसन होगासिनो 8 बोसोराव आगान सुरबाय, नोंथांनि थांखिया मा? हारसिंथ' नंद्राया, नै टिम मोनसे दङ दा। जों जेला जागायजेनदों अब्ला आलदामोन टिमा, बिदिनो समजों लोगोसे सोरबा गोमालाङो, सोरबा दाजाबदेरो। जों बयखौबो सोरबा थांनो नागिरबाबो जोङो बरायहरो थांनायखौबो, आरो सोरबा फैयोबाबो जों बेखौ बरायो। बेनो माबाया। आरो मा सोंदोंमोन नोङो? थांखिया मा? थांखियाथ' आं आगोलनिफ्राय बुंबोगासिनो दङ, थांखिया माबा मोनसे प्लेटफर्म गोदान माबा मोनसे जों खालामो, प्रडाक्टिभ कनस्ट्राक्टिभ ड्रामानि थ्रुयै थुनफावथायनि गेजेरजों। जेन आं जेला नायबाय मानसिफोरखौ बायदि मैया लेक्सार होनाय जों जेला नुयो आरोखि, लेक्सारल' होयो गोलाव गोलाव टाइमनि भाषन बिबुंथि होनोसै नङा होनबा, नाथाय खोनासंग्राफोरा बादोंना मोजां मोनदों बेखौबो रावबो ध्यान होला। जों बे सेम मेसेजखौ सेम बाथ्राखौ जुदि जोङो थुनफावथायनि गेजेरजों होयो अब्ला बेहाय मोनसे प्रडाक्टिभ कनस्ट्राक्टिभ मोनसे माने सरासनस्रा सुबुंफोराबो बुजिनाय जायो आरोखि। बे थांखि लानानै गोदान जोलैनो माबा मोनसे प्लेटफर्म साननायनि जेन ज' जालायनो हायो जोङो, बेफोरबायदि बायदि मैया थांखि लानानै बेखौ खुंदोंमोन आरोखि फिसायैनो। बिदिनो देग्लाय टटेल 12 दङ जोंना, best drama, second best, third बेस्टआव थाखाबाय, ओमफ्राय बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रेस बेफोर थाखायो, टटेल 12था। आरो जोङो नैबे समाव आङो बेखौ जों माबा जोंहा स्पन्सर दङ, अफिसियेल पार्टनार। जोंनि गासै प्राइज मानिखौ जोंहा आइ आफा हटेल एन्ड रेस्टुरेन्ट होननाय मोनसे फसंथान दङ क'क्राझाराव, बिथांमोना हस्पिटालबो दङ, आइ आफा हस्पिटाल मेडिकेल। स' बिथांमोना जोंनि गासै प्राइज मानिखौ बिथांमोना स्पन्सर खालामदों आरोखि। स' जोङो अरायबो बिथांमोननि खाथियाव ग्रेटफुल, थेंकफुल, आरो बेजों लोगोसे बायदि मैया समाजनि मानसिफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों। जिहेथु नोंथाङा गेदेर लाइमोनफोरखौ प्लेटफर्म होनो थाखाय थांखिजों नैबेखौ खुंनाय जादों। दा नैबे समाव नोंथाङा नैबे जाय बिथांमोना बाहागो लायाखै बा बाहागो लानो थाखाय मा फोरमायनो सानगोन? ना बाहागो लायैथ' खोथा गैया। एक्सुवेलि बर' हारियाव बिराद फिसा जोंना सुबुं अनजिमाया, बेनि गेजेरावबो टटेल 14 टिमा रेजिस्टार खालामदोंमोन, नाथाय बे बोथोर अनलि बोथोरनि थाखाय आरोखि देग्लाय बे मोनसे माबाया फैदोंमोन आरो स्पेसियेलि जोंनाव दाबो थुनफावथायफोरखौ लानानै मोनसे मुभमेन्ट जों ट्राइ खालामगासिनो, नाथाय बे गोसाराखै दासिम। माने एसे साननांगौ जायो, बे एसे टाफ आइडिया। मोसानायबा बिराद मानसि जायो, नाथाय थुनफावथाय होननाय लोगो लोगो बेहाय बिराद साननांगौ जायो, बायदि मैया बाथ्राफोर थायो आरो बेखायनो टिम मोननायाव एसे प्रब्लेम जायो। ओमफ्राय थेवबो 14था टिम मोननाया बे इजि बाथ्रा नङा जों बायदि फिसा सुबुं अनजिमा थानाय माबायाव। स' आं खावलायगोन फैबाय थानाय समफोराव जेन जेसेबां हायो टिमफोरा फैथों, आरो देग्लाय जायफोरा समनि थाखाय बोथोरनि थाखाय लानो हायासै बिथांमोननि सेराव जोङो खर' गंग्लायनि निमाहा बिदों। बेनो फैबाय थानाय समफोराव जेन मोजां जालांबावो बेनो।